Masih gedang, saya aktor. Jauh ke dana, di sini. Acha, deh. Kuno balik ke kasih koper. Anda kerja haba जाने लगे फिर अरे ससेल लगे नहीं हवा जान थांना गए अभी इन्हें लोगों का धमाका जाने का लगे फिर ना लंबा था वीडियो चलो देख नहीं BMW अब तो कहीं हो लगे से नहीं बेना जावे गेट हवा नहीं मेन गेट हाफ में से आई लंबा था गाइस मन वाव हाफ भाई आइटम पर कौन आई लंबा था ओंखाम जाखांबाय माइसो जाखांबाय दे Ini udah nabar nah ini lagi per Lewat apa Hawani Mondok dia lewat apa Hino kurang sirah dem biau lewat apa Hua Kedan Rot masuk ini siapa sih ini बेजा डाइनिं हल लोगोफोरनि कलकातानिफ्राय लाबोनाय गासिबो कलकातानि फ्रेश नांगौबाथाय सोरबा अर्डार खालामदो बे माखाया जाग्रा लोंग्रा पुरा हेभि बहुत आइटेम दं ना बेदर निरामिस पनिर मा नांगौ जानो हायाखै नामा बो लासैनो बो जाग्राफोरा जागासिनो रानग्राफोरा रानगासिनो सर माइकेल सर बोरै मोजां ना दे जाखांबाय आच्छा बोरै मोनखो ओरैनो जानानैथ' जोबोद मोजां मोनदों आच्छा थेंक इउ गामिनिनो जाहैबाय गामिनिबाबो जाग्रोनाय जाहैबाय आरोखि माने गुबुनाव मोनसे हाबा दंबावो आरोबाव औ आच्छा दे दसे नुजाफैबाय आरो ना Masih gedang saya aktor mana man oh Uttam Sar नै जाखांजोब्बाय बिसोरो दा थांनो ओंखारबाय एक्ट्रेस बायदि गोजा हिनजाव गोदाना मा होनदो हिनजाव गोदाना एक्ट्रेस बायदि आच्छा दे नुनानै फसायलायनाय सुरु जासिगोन नै हाबाया सुरु जासिगोन बेयाव पण्डितफोरा रेडि बानायगासिनो जोंनिया रिसेपसना सिगां जायो आरो हाबाया उनाव जायो लोगोफोर नाय बेयाव जागोन दा दसेयाव नायलांबाय थादो नोंथांमोना दे बिदिब्ला जोंना मथा-मथि जागायनोसै हिनजाव गोदान आरो हौवा गोदाना जिरायबाय मथा-मथि Belum bidak belum. Oi, Allah baca.
र'र' मोनसे दंबाय सानद्रिया गिसिबसो बिदिनो थिगैनो दं Champion Gary. দুই Champion Gary. মুখত দেখোন হাঁহিয়ে নাই চেম্পিয়ন গাড়ী হ'ব দে गिसिबा হাঁহি নাই তাই हेलौ বাহ মৌচুমী ইমান ধুনীয়াকৈ হাঁহি আছে মৌচুমী হাঁহি আছে আব্বা হাঁহাই নাই মৌচুমী হাঁহি আছে माला गानहोनोसै न' सिङाव सोनोसै हिनजाव गोदानखौ लोगोफोर हिनजाव गोदाना ओंखाम खुरना होसिगोन एबार हाथासुनि नियम नितिया जोंहा दङ हाथासुनि खुरनाय बै दिनै जोङो गरामारा गामिनि रायजो राजा गोजोनै इसोरखौ जोंनि जिउ आत्माफोरनि देहा स्वर्गआव दं बासा गम्बारा खालामना हामन पातालाव दं बासा खालामबाय दिनै गोथार जुलिखौ कम्पिटिसन ओंखाम खुरना होसिगोन हिनजाव गोदाना बे गथ'फोरनो ओंखाम खुरना होयो इसे मोनगोन दस' बे ओंखामखौ लांफिन न'आव
दे जाजासिगोन दे हौवा गोदान तो हाबानि गासिबो प्रसेसा जोबजोब्बाय लोगोफोर मटामटि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै जोंनि बोराइ बाथौ दे बिदिब्ला लोगोफोर थेंक्स फर वाचिं बाय बाय